बेनिफ्राय समबार फुङाव मानसिया फैदों गथ'खौ गारनानै दाना बिमाया सोंदोंमोननो बबाव थांनो होननानै ओमफ्राय दाना होनदों जाहैदों गाव आङो सोरनिबा फैसा बख'हैनो सोनानै होनाय दं होननानै फैदों जाहैदों बिमाया दा बे खोथाखौ बुंदों आरो ओमफ्राय दाना बिदि फैनाय लोगो लोगोनो बिसोरो आंनो खिन्थाहराखिसैना ओमफ्राय बिनि गेजेरजों आङो बेलासियाव बिदिनो सारायथा 5थासोआव मानो आंनि मबाइलखौ हमा होननायाव थिग बुबाय थानायाव हमदों खनसे ओमफ्राय हमनायाव होनदों आरो गाव होननायालाय बेनो होनदों खारनायनि खोथाखौ बुङाखैना जायखिया आं न'आव दंफैयो होनना बुंदों ओमफ्राय न'आव दंफैयो आसरित मोनबाय आङो ओमफ्राय लगे लगे आं आइनाव हरबाय बिसिनि आइनाव दाना आइया होनबाय दैमा गैयाथ' फैयाखिसै जोंनि मबाइलखौ हमानो जाबाय आरो दाना हमा नालाय दाना थिग बुबावबाय आं बेनाव ओमफ्राय बिसोर सातजों हौवाजों गावजों थांदों ना मादों आंथ' मोनथिया जायखिया थांनायनि राव खोनाबाय आङो हौवानिबो राव खोनाबाय बिनिबो हमबावनायाव ओमफ्राय दाना बिनि उनाव मबाइलखौ गाव सुइस अफ खालामना लाबाय आरो बिदि जादों दा बियो थांनाया जायखिया रं नाम्बारजों थांदों आं दाउट दङ आरो मानसिफ्रा मोनथियो जायखिया आंथ' न'आवबो थायाना आं खामानि मावनानैसो जायो गैजायै हिसाबै जायखिया आंनो मोनबा नांफिनगौ आरोना बेल' दा खोथा समबारनिफ्राय थांदों जेनेबा खारबाय जेनेबा समबारनिफ्रायबा सानथामसो जाहैबाय दिनै बिस्थिबारबा न'आवथ' जेबो दावराव दावसि गैया जेनेबा खोथा आं नङा रायजोफ्रा मिथिगोन आंथ' बिदेशआव थानाय फननि खोथा एखमबा समाव बिजिबाय थायो आं होनोमोन आरो ना मानो बिदि होननानै मबाइला गंसेना गंनै गंसेल' सिमाबो होनो मबाइलाथ' दङ गंनै दं मबाइल गिदिर नांगौ होननायखायनो मास मोननै सिगां आं होनदोंमोन नों मबाइल नांगौबालाय लादो रागा जोंबाय थायो नों फनबो हमा दाना बिनिफ्राय मबाइला गंनै जाबाय दाना गंसे सिमखौ आंजों रायज्लायग्रा दफा बे वाट्सएप गावसोर गेलेबाय थायो अनलाइन मोनबाय थायो आं ओमफ्राय दाना सोंदों आं मबाइलखौलाय माथो एफा अनलाइन थाबाय थायो नोंनालाय नोंनियाव होनदों आरो आं उमुकनो हरो उमुकनो होननानै थगायबाय थायो आरो ओमफ्राय गावनि फट'खौ आं बिहरदों बे मोनसे फट'खौल' गाव हरखादों आं मबाइलाव बिदोंमोन नोंनाव वाट्सएप गेलेयो आंनो फट'खौ नायनो लुबैदों आं गोबाव जाबाय होननानै बेनोसै आरो फनजों माने दिनैसो जगाजग दङ खारनायनिफ्राय दिनैसिम जेनेबा दहाय फुङाव आरोना आं बुनानै थिस्टिं नायनायदोंसोलै होननानै नायनायाव रिंदों ओमफ्राय रिंबाय थाबाय ओमफ्राय हमा ओमफ्राय उनाव मेसेज हरबाय आं मानो बिदि जाखो आं दुखुयैनो दङ होननानै ओंखायनो हमगारदों आरो बेयाव गथ'आ सानै दङ माने गिदिराथ' बिमायाव थाखायोमोन आरोना ओमफ्राय गथ' उन्दैया बावनो थाफैखायोमोन ओमफ्राय बेखौसो दोननानै गाव माने गथ'खौ लांफायाखिसै आरोना खारनायाव दा न'खराथ' बिसोरथ' जेनेबा गथ'फ्रा दा बिदिनो दुखु गोसोखाङो उन्दैया गिदिराथ' गोसोखांखाया नालाय उन्दैया आं माने सोरबाफोर नुयोबा अननानै हमनानै दोन आं हिनजावखौ नांफिनगौ मोजांबाबो गाज्रिबाबो आंथ' निमाहा होगोन ना मबाइल नाम्बारा जाहैबाय 60009333235 60009333235 अननानै बे नाम्बारफ्राव कन्टेक्ट खालायहर सोरबाफोर हमनानै दोनोबा बिनि नामा दैमु इस्लारि ओमफ्राय मोनसेया प्रिति इस्लारिबो मोननै खातनि दङ बेना प्रितिबो दङ ओमफ्राय दैमु इस्लारिबो लिरो आरो आसोल डकुमेन्टसा बियो बांसिन प्रिति इस्लारि लिरो बेंकफ्राव प्रिति इस्लारिखौ लिरो बियो उसुबिदा जानायखौथ' जों जेबो खबर गैया दासिमबो न'खराव उसुबिदा खालामनाय बिहाव बिखुनजो बा फिसाइजों बियो दावराव दावसि गैया न'खरनि अबस्थाफोरखौ लानानै फिसाइया गुबुन जायगायावहाय न'खर खुंनो थाखाय बेबायदि खामि होयो खिन्थु गाव हारसिङैल' बे न'खराव थायो आरो न'खराव दावराव दावसि जानाय नांलाय खमलाय खालामथावथाव न'खराव रावबो गैया बेहा सानै गथ' दं सासेखौ बिबैनाव फोरोंनो दोनहैखानाय ओमफ्राय सासेया गावजोंनो थायो उन्दैया दा बेखौ बियो खोनानाय बायदिब्ला बे उन्दै गथ'खौ लानानै बिबैनाव दोननानै गावनि गोसो बायदि बबे फारसे लामाजों थांखो जों बेखौ मिथिया